हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दायो नोंथांनि थाखाय लेटेस्ट आपडेट्स लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबनायसिम नायबानो जाबाय आरो आङो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामहरबाय थादों लोगोफोर नोंथांमोना दासिमबो गोबाङानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर गोदान बेबायदिनो लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स मोनलांबाय थानो थाखाय दा जोंहा लेटेस्ट आपडेट्सआ जाहैबाय लोगोफोर बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझारनिफ्राय ओंखारना फैदों दै लोगोफोर दा बे लेटेस्ट आपडेट्सआनो जाहैबाय लोगोफोर जायफोरा नोंथांमोना B.Ed M.Ed नोंथांमोना एडमिसन लानो होननानै नोंथांमोना अनलाइननिफ्राय खालामनानै दोनदों नोंथांमोननि बे एन्ट्रेन्स एग्जामाहाय जानो थांगासिनो दं होननानै आङो दाख्लैनि भिडिअआवहाय नोंथांमोननो फोरमायहरखादोंमोन एबा खिन्थाहरखादोंमोन लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ नायदोंना नायाखै दा बे B.Ed नि M.Ed नि एन्ट्रेन्स एग्जामाहाय नोंथांमोना बेवहाय एन्ट्रेन्स एग्जाम होग्रोनांगोन नालाय फार्स्ट टाइम इन्टारभिउ दा बे इन्टारभिउआव नोंथांमोना पास जायोब्लासो नोंथांमोना एडमिसनखौ लानो हायो नालाय लोगोफोर दै दा बेनि एन्ट्रेन्स एग्जामाहाय B.Ed M.Ed नि एन्ट्रेन्स एग्जामाहाय डेटआहाय पस्टपन जाबाय दे लोगोफोर ब्रेकआप जाबाय फावसयबाय बिनि एग्जामनि थारिख बाराय आरो खालारा एग्जाम बारायाहाय फावसयबाय दा बेवहाय नोंथांमोननि एग्जामा जाहैबाय लोगोफोर 25 जुलाइआवसो जाहैसिगोन दै लोगोफोर नोंथांमोननि एन्ट्रेन्स एग्जामाहाय B.Ed M.Ed निया 25 थारिख जुलाइआव जागोन ओमफ्राय मार्क्सआथ' बेनो थागोन 100 मार्क्सनि ओमफ्राय टाइमा बेनो थागोन 2 घन्टा 120 मिनिट्स ओमफ्राय 11टानिफ्राय इभिनिंनि 1टासिम जागोन दे लोगोफोर टाइमाहाय एग्जाम टाइमा 2 घन्टा नालाय लोगोफोर ओमफ्राय डिक्लेरेसन मेरिट लिस्ट नोंथांमोननि रिजाल्टखौ माला होगोन जुलाइ मासनि 29 थारिखआव होगोन जाहैबाय ओमफ्राय काउन्सिलिं माखासे जायोना लोगोफोर जोंहा बेवहाय आगस्ट मासाव जागोन 4 थारिखनिफ्राय 5 थारिखनि गेजेराव ओमफ्राय क्लासेसआहाय नोंथांमोननि क्लासआहाय नोंथांमोना बे मेरिट लिस्टआव नोंथांमोना एन्ट्रेन्स एग्जामाव पास जायोब्लासो एडमिसन लानो मोनो नालाय दा एडमिसन लाखांनानै नोंथांमोननि क्लासआ जागोन लोगोफोर 10 थारिख आगस्टनिफ्राय जागोन दे लोगोफोर नोंथांमोननि क्लासआ ओमफ्राय साबजेक्टफोरा नायना लादो बेखौहाय आं नोंथांमोननो खिन्थाहरखादोंमोन दा बे साबजेक्टफोरा जाहैबाय लोगोफोर बबे साबजेक्टनिफ्राय बेसेबां मार्क्सनि नाम्बार फैगोन बेसेबां मार्क्सनि नाम्बार दानगोन बबे साबजेक्टनिफ्राय माबायदि कुइसन टाइपनि फैगोन बेखौहाय नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाखिबानो जाबाय फरायबानो जाबाय लोगोफोर बेखौ प्रिपारेसन स्टाडि खालामबानो जाबाय दा सिगांनि एग्जाम डेट होनाया जोंना 19 थारिख जुलाइआवमोन नामा लोगोफोर दा बेखौ पस्टपन खालामनानै बिथांमोनाहाय ब्रेकआप खालामनानै एग्जाम डेट एन्ड कालार बारायखौहाय बिथांमोना फावसयनानै 25 थारिख जुलाइआव लाबाय दे लोगोफोर दा नोंथांनि थाखाय जोबोद मोजां खौरां बियो लोगोफोर जायफोरा B.Ed M.Ed एन्ट्रेन्स एग्जाम होनो थांगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां नोंथांमोननि एग्जाम बारायाहाय कालाराहाय फावसयबाय दे लोगोफोर पस्टपन जाबाय दा बेनो लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेटआहाय आं नोंथांमोननो बेखौनो लानानै फैनाय जाबाय नोंथांमोना बिदिखौ लोगोफोरनो जेसे हायो एसेनो शेयार खालामनानै होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो जायफ्रा B.Ed M.Ed नि एन्ट्रेन्स एग्जाम होननानै बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामदों बिथांमोना जाहाथे मिन्थियो बेनि थाखाय नोंथांमोना बिदिखौ शेयार खालामनानै होलायदो दै लोगोफोर दा लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सी इउ अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल